क्रिसमासनि समाव गोबां नखरावनो दावराव दावसि जायो। खायफा जानाय लोंनायनि थाखाय, खायफा गाननाय जोमनायनि थाखाय, खायफा मानसिफोरा बुङो दखना गोदान मोनाबा गिर्जायाव थाङा, जि जोम गोदान मोनाबा गिर्जायाव फैया। आरो खायफा हौवाफ्रा नखराव थाखा फैसा गैयैनि थाखाय, जानाय लोंनाय गैयैनि थाखाय राग जोंनाय, दुखु सिन्था जानाय बेबादि जोङो नुनो मोनो। क्रिसमासआ बेबादिजों नङा, क्रिसमासआ जायो अनलायनायजोंसो। दिनै जों मानि थाखाय गोदान गोदान गानदों जोमदों, अहाजासे बेदर ना जादों? होनांगौआथ' जिसुनोसो, जोनोम दिना बिनिसो। सोंलुआ दा बेसो, नों मा होखो बेनो? अब्लाना नोंनि बेस्टखौ नों बेनो होदों ने? नोंनि साबसिनखौ मा नों बेनो होदों नामा? जों बयबो मिथिगौ बे बोसोनखौ, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बेखौ जायहा फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बेयाव बुंदों जाहैबाय इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय। बियो सोरगोआव थानानैनो जोंनो अननायखौ होनो हायोमोन, नाथाय मानो गावनि फिसा हौवाखौ ओरैनो हरखो? जों जेब्लायबो बुङो फोथायनाय थानानै मावनाय गैयाबोला फोथायनाया गोथै होननानै। थिग बेबादिनो अननाय थानानै मावनाय गैयाबोला नोंनि अननाया गोथै। इसोरादि जोंखौ एसेग्राब अनो बियो मावनानै दिन्थिदों। दिनै जों सोरखौबा अनोबा जों बेनो गिफ्ट होयो, अननायनि सिनखौ होयो जों बेनो। आरो इसोरादि जोंखौ एसेग्राब अनो बेनो बिनि अननायनि सिना। दिनै बेनि लागै नोंनि अननायनि सिना मा? अब्लाना दिनै बेथ' जोंखौ अननानै गावनि फिसाखौ बुलि होदों, नाथाय जों बेनि लागै मा होदों? आरो जाया बेखौ फोथायगोन गोथां जिउखौ मोनगोन। जों खृष्टियानफोरा बुङो फोथायो, नाथाय जोंनि आखल आखुआ जोंनि बे इसोरखौ फोथायनायनि उल्था। मोनगोन ने बेबायदिजों गोथां जिउखौ? जों बेसेबां बोर गोनां जोंदि सासे सैथो इसोरखौ मोनदों, गोथां इसोरखौ मोनदों, जायखौ जोनोम जायैनि 500 इयार्स सिगां बुंखानाय जादों, भबिष्यतबाणी होखानाय जादों। हिस्ट्रियाव बेबायदि सोर दं जायखौ जोनोम जायैनि सिगां बुंखानाय? दिनैसिम रावबो गैया बे जिसुनि अनगा। दिनै बिफाया गावनि फिसाखौ ओरैनो हरबाय, बेखौ नाजावो नाजावा बे नोंनि बाथ्रा, बेखौ बरायो बराया नोंनि गोसोआव बे नोंनि बाथ्रा। मानोना सालभेशनआ फ्रि, बासायजानाया फ्रि। नों सोरगोआव थांनो ना नोरगाव थांनो लामाखौ सायख'नाया बे नोंनिसो खोथा। मानोना नों जिसुखौ फोथायोना फोथाया बे नोंनि सायावसो। फोथायनाय फोथायिया बे गाव गावनि सायावसो सोनारो। बोसोना बेखौनो बुङो, नोंसोरो मिथिगौ जोंनि पापखौ लांनो ख्रिस्ट'आ नुजाफैदों आरो बिनियाव मुंबो पाप गैया। जिसुनि बे बुहुमाव फैनायनि जाहोना जाहैबाय आंनि पापखौ लांनो थाखाय, नोंनि पापखौ लांनो थाखायसो, पापनिफ्राय जोंखौ सख'नो थाखायसो। नाथाय दिनै जों मानसिया पापनिफ्राय सख'जाबाबो पापखौ मावनानैनो पापनि गलाम जानानै जोङो थानो नागिरो। आरो बोसोना बेखौनो बुङो, जायहा पाप मावबाय थायो बियो सैताननि, मानोना सैताना जाजेननायनिफ्राय पाप खालामबोदों। सैताननि हाबाफोरखौ संहार खालामनो थाखायनो इसोरनि बिसा हौवाया नुजाफैदों। खृष्टियानफोरा दिनै बुजिया मिथिया जिसुआ मानि थाखाय फैदों, जायनि जाहोनाव जिसुनि सैनायखौ, बिनि बुजानायखौ, बिनि थैनायखौ मिथिबाबो मिथियैबादि, बुजिबाबो बुजियैबादि गाज्रि खामानि मावनायनिफ्रायनो गोजान जानो हाया, थगायनायनिफ्राय गोजान जानो हाया। आरो जुदि बेफोरखौनो मावबाय थायोबा अब्लाना मिथि बोसोना मा बुंदों? जायहा पाप मावबाय थायो बियो सैताननि। आरो बेबादि सैताननि गाज्रि हाबाफोरखौ संहार खालामनो थाखायनो इसोरनि बिसा हौवाया नुजाफैदों। आरो जायनि जाहोनाव बोसोना बेखौनो बुङो, इसोरा गावनि सासेल' बिसाज्लाखौ संसाराव थोनहरनानै गावनि अननायखौ जोंनो दिन्थिबाय, बेजोंनो जोङो गोथांखौ मोनो। मानसिया दिनै बुहुमाव जिउआव गोथै जाजोब्बायमोन, नोरगनि लामायाव थांजोब्बायमोन, थैनायनि हाखराव थांजोब्बायमोन, आरो गोथां जिउखौ मोननायनि राहा लामायानो गैलियामोन।
आरो बे गोथां जिउखौ होनो थाखायनो इसोरा गावनि सासेल' फिसाज्लाखौ संसाराव थिनहरदों। बेजोंनो जोङो गोथांखौ मोनदों। आरो बोसोना बेखौनो बुङो, अननाया बेनो, जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बिसो जोंखौ अनदों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि फिसाज्लाखौ हरबाय। आंनि पापनि बुलि जानो, नोंनि पापनि बुलि जानो थाखाय दिनै जिसुआ बुहुमाव नुजाफैबाय। क्रिसमासखौ मोनसे परब बादि दासान, मोनसे फेस्टिभेल बादि दासान, नाथाय बिनि ओंथिखौ बुजि। नोंनि आरो आंनि पापखौ निमाहा होनो थाखायसो जिसुआ बुहुमाव फैदों। नाथाय निमाहा मोननानैबो दिनै जोङो पापआवनो जोङो थाबाय थानो नागिरो। जोङो बुजिबाबो बुजियै बायदि जायो, मिथिबाबो मिथियै बायदि जायो। बेखौनो गोसोआव ला, दिनै नोंखौ आरो आंखौ पापनिफ्राय उदांस्रि होबाय। बेनिखायनो सैताननि मोनफ्रोमबो गाज्रि खामानिनिफ्राय गोजान जा। बोसोना बेखौनो बुङो, जोङो नुबाय आरो गुबुनफोरनो साखि होयो, बिफाया फिसाज्लाखौ संसारनि बासायगिरि जानो थिनहरबाय। आंनि बासायगिरि जानो थाखायल' नङा, नोंनि बासायगिरि जानो थाखायल' नङा, बर' हारिनि बासायगिरि जानो थाखायल' नङा, नाथाय गासै बुहुमनि मानसि माहारिनि थाखाय, हारि माहारिनि बासायगिरि जानो थाखाय जिसुआ बुहुमाव फैबाय। बेनिखायनो बे क्रिसमासआ, बे बर'दिना गाननाय जोमनायजोंल' नङा, जानाय लोंनायजोंल' नङा, नाथाय नोंनि बेस्टखौ इसोरनो होनायजों जाथों, नोंनि साबसिनखौ बे इसोरनो होनायजों जाथों। हेपि क्रिसमास। थेंक इउ एन्ड मे गड ब्लेस इउ।